गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरबाय। फैगौ 13 मे 29 बैसाग सनिबार खालार खालि गरेस्वर हालामनि 3 नं बालाबारि सानगोरलै आफादनि बानजायनायाव रंजालि बैसागु फोरबो हारिमु बिलिफां आयदायाव आं नुजाथिफैगोन। बयखौबो लोगो मोनगोन आरो जयै खनसे रंजालायना बैसागु बोथोरखौ बिदाय होगोन। गोजोन्थों। मोनसे गोनांथार फोसावनाय। बे खौराङा नोंथांनि थाखाय गोनांथि जागोन। गोनांथि खौराङा बेनोदि चिरांनि काजलगाव SBI ब्रान्चनि नांजाबनाय रोंगौथि गोनां डक्टर सुमिक देबजों लोगोसे माखासे डक्टर मोननो हानाय गंसे मोजां देहा फाहामग्रा SD क्लिनिक दङ। फै बिदिब्ला बे देहा फाहामसालियाव मा राहा मोननो हायो नायनि। डायबेटिसनि थाखाय फाहामथाय, सरासनस्रा सावस्रि फाहामथाय, बिखा बेरामनि सायाव फाहामथाय। नोंथाङा जुदि बेफोरबादि बेरामजों भुगिनांदोंब्ला काजलगाव SD क्लिनिकआव थांनानै नायजाहैनो हागोन। नायजानायनि सम फुंबिलिनि 9 रिंगानिफ्राय सानजौफुनि 1 रिंगासिम आरो बेलासिनि 5 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 7 रिंगासिम नायजानो हागोन। नोंथाङा सुलाद लानो थाखाय 7002293924 9954687336 जानबुं नम्बराव सुलाद ला। सोरनोबा आबाद खालामनो गोसो जानाय सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां जानो हागौ। नोंथांमोनहा बे हाखौ बायोब्ला लोगोसे मोनफागोन लाबार बिफां, गय बिफां आरो मुगा बिफां। बेजों लोगोसे गुबुन आबाद मावनो थाखाय लांदां हा मोननो हागोन। जायगायानो जादों चिरां जिल्ला रुनिकाटा आस्राबारि गामिनि साखाथि। हाखौ लानो गोसो जानाय सुबुंफोरा बायनोब्ला 8638183329 जानबुं नम्बराव सुलाद लानो हागोन। आरोबाव बुंफिनबावदों, सोरनोबा आबाद खालामनो गोसो जानाय सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां जानो हागौ। नोंथांमोनहा बे हाखौ बायोब्ला लोगोसे मोनफागोन लाबार बिफां, गय बिफां आरो मुगा बिफां। बेजों लोगोसे गुबुन आबाद मावनो थाखाय लांदां हा मोननो हागोन। जायगायानो जादों चिरां जिल्ला रुनिकाटा आस्राबारि गामिनि साखाथि। हाखौ लानो गोसो जानाय सुबुंफोरा बायनोब्ला 8638183329 जानबुं नम्बराव सुलाद लानो हागोन।